हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमबो नैबे मोनसे गोदान ब्लगाव दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान ब्लग लाबोनो नागिरदों लोगोफोर माने मा होनना बुङो खामानि मावनायनि ब्लगसो जागोन आरोना दिनैनिया मानो होनना बुङोब्ला दिनै आङो खामानि गैया नालाय खामानि गैयिखाय मा होनना बुङो न'नि ट्रेक्टरखौ लानानै नैबे दुब्लि बारियाव मा होनना बुङो देमसि फोदोंमोनलै देमसि बे देमसिनि जिगाबखौ लांनानै बारियाव गय बारियाव लांनो नागिरदों आरोना दायो बेखौ गय बारियाव हैलायनोसै बेयाव 6 बिगा दङमोन 6 बिगा देमसि फोनायमोन आरोना लोगोफोर मोजां जादोंमोन जानायालाय देमसियाबो आं सिगाङाव जि बिबार बारनाय फिथाइ थायनाय बेफोरखौ दिन्थिनाय जायासै नोंथांमोननो गासै 6 बिगायाव आङो मोननो हादों 21 मन देमसि मोननो हाबाय आरो देग्लाय ओमफ्राय दा नैबे देमसिनि जि मा होनना बुङो नानानै गारनाय जि साबा नैबेखौनो थारमाने दायो बारियाव लांलायनोसै आरो गय बारियाव बिदिनो होगासिनो जोंहा सेंग्राफोरा उफाय गैया माथो खालामनो ओरैनो थानाथ' जेबो जाया लोगोफोर मावनांगोन बिदिनो जोङो थारमाने मा होनना बुङो मोनसेनि उनाव मोनसे दा देमसि गायनायमोन नालाय बेयाव ओमफ्राय दा एबार माइ होलायनोसै आरो माइ गायलायनोसै आरो नेक्स्ट बोसोर मा गायनाय जायो मिथिला बारा गैया हायाबो 6 बिगा आन्था दङ बेयावनो खेथि मावनानै जायो जानायनि थाखाय बोसोरसेनि जानायनि थाखाय बेयावनो दिहुनना लानो गोनां जायो आरोना बेनिफ्राय देग्लायनिफ्राय आरो बेयाव माइ हाखांनाय लोगो लोगो देमसि फोनायमोन आरोना देमसियावबो लस जायाखै मोजां माने प्रफिटआ हायोबा नोंथांमोनाबो फोनो हागोन देमसि फैगोन बोसोरफ्राव फोनानै ला दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आरोना ट्रेक्टरानो फासिलायबाय नै लोगोफोर जोंना खामानि मावनो होनना दिनै ओंखारबोदोंमोन ट्रेक्टरानो फासिबाय नै बेयाव नै माथो खालामनो आरोना दिनै थारमाने बेलेग खामानि गैयामोन नालाय लोगोफोर ओमफ्राय मा होनना बुङो ट्रेक्टर लानानै माबा देमसि माबा जिगाब रोगानो होनना फैदोंमोन दुब्लियाव ट्रेक्टर लानानै नैबेयाव ट्रेक्टरानो फासिफैलायबाय आरो लोगोफोर मा बुंनो हाबाय लोगोफोर जेने तेने हाबाय नै आयो गिलु बालु नायदो नै बेयाव फासिना थाफैबायमोन टेलारजों जाबजों एक्सपार्ट ड्राइभार लिंहरनानैसो जाबाय एसे जइन खालामदो दे ओइजों थांगोनदां थाङा बायदि उफाय गैया लोगोफोर माथो खालामनो आरोना नै खामानि मावनो होनना फैदोंमोन नाथाय ट्रेक्टरानो फासिबाय दाबो नाजानायनि हायोना हाया जुदि हायोबा थिग मोनसे लाना थांसै आरोना नङाबा उफाय गैया हायाखै हा हाबाय लोगोफोर नै ट्रेक्टरखौ बोखांनानै लाना फैबाय जोंहा माने एक्सपार्ट ड्राइभार लाबोनो गोनां जाबाय आरो आंथ' उदायखाया नालाय ओरैनो जास्ट सालायनायाव रोङो बेगबो खालामनो रोङालै ट्रेक्टरखौ नै दिनै मेंबाय बेसेरा 1 घन्टा जुजिदावबाय एसे फुरला फुरलि जालायबाय दा बेखौनो दिनै सानसे मावनोसै आरोना लोगोफोर माने
बेलेग लामाजों सोसनना लाफ्लांबाय जोङो लामाखौ दे लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नै देमसिखौ लाबोबाय नै नायदो देमसिया नै बिदिनो लकेल दाउ नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन लोगोफोरनि फैगोन माबायाव मास मोनथाम मोनब्रैनि उनाव नोंथांमोना लकेल दाउ नांगौबा अर्डार खालामनो हागोन आंनि फार्म उफाय गैया मावना जाग्रानि फिसाना मावनांगोन नैबिथिं जाहैबाय काजि बागान नैथिं जाहैबाय गाम्बारि बागान खिन्थु गाम्बारि बागाना आंनि नङा दै लोगोफोर गुबुननिसो गाम्बारि बागाना लोगोफोर नुबायना दहाय लाबोनाय देमसि साबाखौ नै बिदि गयाव होबाय आरो ना लोगोफोर नायदो नै माने ओरैबायदि हासार जायो जाहैदों बेयो गयाव होनाय जाबाय आरो बेखौ देमसि जिगाबखौनो बुंनांसिगोन देमसि साबा लाबोबाय थारमाने नैबे गय गुदि गुदियाव थारमाने होजोबगोन आरो बेखौ मास मोननै ना मास मोनसेयाव सेवजोबगोन बियो नैथिंनो बोख्लायगासिनो दायो नै दे थाब बोख्लायदो ओंखाम उखैबायना रानख्रबलांनानै आरोना उफाय गैया लोगोफोर मावबाय जेब्ला थारमाने खस्थ' खालामनो गोनां थारमाने खस्थ' खालामाबा जेरावबो फैसा गैखाया नालाय ओंखायनो खस्थ' खालामनांगोन आरोना बिदिनो ओइ खोनाबाय बारगोनबा ओइथिं लांसानायासो बेस्ट जागौमोन ट्रेक्टरा बारगोन नामा बै खर'आव बारगोनबा बारहोदो जाखांलायबाय लोगोफोर हाग्राबारियाव नै बोथिसे सेंग्राफोरा जानानै मेंबायबो बेसेराफोरा दासो मोनजादों जानायखौ भिडिअ खालामनाय जायाखै आरो ना लोगोफोर जाखांनानै दसे जिरायबाय बेयावनो मोजां ना जायगाया लोगोफोर जुदि मोजांबा कमेन्टआव खिन्थाहर बुंहर दे अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामला बेसेबांखिनियावनो दोननोसै बाय बाय टाटा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन